खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। जम्मु काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि सासती गामियाव मोनसे जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव दासिम सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि 2 सोद्रोमाजों लोगोसे खमैबो सा 56 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। मावख'आरिफोरनि थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों, मानोना गोबां सुबुंफोरखौनो दासिम बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय नागिरनानै मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि रैखाथि हान्जाफ्रा जाफुंसारै सा 30 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादोंमोन। बेनि गेजेरावनो सा 38 सुबुङा गोब्राब जोखोम जानानै दङ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बे जाथायखौ लानानै गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। मैदेर आरो मानसिनि गेजेराव फिन दाङाबाजि। तामुलपुर सेसापानि पलासगुरियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा समबार बसुमतारीनि न'खौ मानसि उन्दुफुनाय 12 रिंगासो समाव फैनानै न'खौ सोरलां बोरलां खालामनानै सिफायनानै गालाङो। न'खरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला फाग्लादिया दैमानि साखाथियाव गोबाव समनिफ्रायनो फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा गोबां ओनसोलाव न' सिफायनाय, आबाद फोथार, बारि बागान सिलिंखार खालामगासिनो दङ होननानै फोरमायदों। हाग्रानि मैदेरा सिफायनाय न'आव रावबो गैयामोन, नाथाय गुबुन गंसे न'आव थानाय सुबुंफोरा मैदेरखौ गिनानै न'निफ्राय ओंखारबोआखैमोन। साखाथिनि सुबुंफोरा मैदेरखौ होना हरनायावसो मैदेरनिफ्राय रैखा मोनो होननानै फोरमायथिदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। मैयानि सानाव 79थि भारत उदांस्रि सानखौ जेरैथिंबो गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे उदांस्रि साननि फालिथाय समावनो बाक्सानि मसलपुराव एनसिसि पेरेड खालामनाय समावनो गरमनि थाखाय पुलिस आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुलिफोरा देहाया लोरबां जानानै गोग्लैयो। बे लोरबां जानाय फरायसुलिफोरखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुरनि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। बावैसो सान सिगाङाव बिजेपिनि आफादगिरि एबा एमपि दिलीप सयकियाया ट्राइबेलफोरनि हेंथा आरो सिख सिडुलनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिआरआव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन, जेराव दिलीप सयकियानि हेंथायै अल आसाम ट्राइबेल संघआ बिथांनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदोंमोन आरो बिथांखौ बिटिआरआव हाबनायनिफ्रायबो बयकटबो खालामदोंमोन। नाथाय एमपि दिलीप सयकियाया गावनि बुंनाय गोरोन्थिखौ गनायालासिनो ट्राइबेल आरो सिख सिडुलनि हेंथायै आं जेबो बाथ्रा आरो ट्राइबेलफोरखौ गोसोआव दुखु मोनहोनाय जेबो बाथ्रा बुङाखै होननानै दाबि खालामदों। गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गसाइगावनि हाराफुटायाव गंसे लाखिना दोननाय खैलाजों आबुं ट्राक गारियाव ट्रेलारआ सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। गंसे बाइकआव गाखोनाय सुबुंखौ रैखा खालामनो नाजानायावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै खौरां मोननाय जादों। ट्राकआव सौग्रावनायनि जाहोनाव ट्रेलारआ आबुङैनो बायख्रेबनानै सोरलां बोरलां जायो, नाथाय खाफाल मोजां सालायनाय ड्राइभारआ बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो। लांहिन मानेकपुर दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि बिथोन होनाय बादियै हालामनि सिङाव थानाय बर' बिजोंनि थाखो 9 आरो 10 थाखोआव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै बेसेन नाङालासै इंराजि, सानखान्थि आरो बिगियान मोनथाम आयदानि फोरोंथाय आयदाखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैया जानानै थांनाय बे बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ बेखेवनानै होयो। कार्बि आंलं जिल्ला एबसुनि नेहाथारि रनजित खाख्लारि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। पश्चिम बंगआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। पश्चिम बंगआव गंसे दावबायारिफोर गाखोनाय बास गारिया लाखिना दोननाय गंसे ट्राकआव गोबारै सौग्रावनायनि जाहोनाव बासआव गाखोनाय गासै सा 10 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो सा 35 दावबायारिफोरा गोब्राबैनो जोखोम जायो। काछारनि काटिगड़ायाव गथ'फोरजों लोगोसे सा 9 रहिंग्याफोरनि मोनसे हान्जाखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे हान्जाया नसुंसे हादोरनिफ्राय आयेन बेरेखा हाबफैनानै बांलादेशआव बारफिनो नाजागासिनो दङमोन। बे जाथाया काटिगड़ायाव जादोंमोन। फोरमायथिनो गोनांदि बे रहिंग्याफोरा अजद होनाय बादिब्ला 20-22 बोसोर सिगां गावसोरनि नखरजों लोगोसे आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन आरो बै समनिफ्रायनो हायद्राबादाव थाबोगासिनो दङमोन। नाथाय दायो बांलादेशआव थांफिननो नाजानायनि गुबै जाहोना रोखा नङा, अब्लाबो रैखाथि एजेन्सिफोरा बेयो गावारि एबा नखरफोरजों सोमोन्दो थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।